अमा लाबोदो अमा बिखादो अमा मेजेम सेनसुनानै फैद' सेनसुनानै फैदो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबाय थागोन होनना आसा खालामनाय थाबाय आरो थ'दो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो बिफा फिसाला सेन नायनो थांसै सेन सानाय आइदि साथालायाव हाबनोसै खानैबो सेखायाबो गुन दा बक्सिं हरबाय थाना सिथा है गोलैगोन नै बाल्थिङा लानांगोन ना बाल्थिं गोलैबानो ओइ नोंनि साथाखौ ला आं ला है सखा सिजानाङा र' अखा सिजानाङा होनदो र'लै अखा सिजानाङा गथ' र' साथिया बायद' लेट नो साथिया ला नों साथिया ला आं साथि नांलायखै नोंहा बायदांसो मा जंगलबारि जाजोबना थायो साननैसो फैयिफोरावनो र' नों सादोबा लङावसो खोनादों लङावसो होनदोंमोन लङायाव अ नै लोगोफोर बिमाया सेन सानानै सेन नायनो हरदो फख्रि सादो सेन सानाय जायगाखौ नागिरना मोनाखै जों बेयाव गैना गैयाबा हाग्रा जाजोबना दङलै है इयाव सायाखै इयाव नङा इयाव दै बुरजा मोजांथार जादों 이동한 응아로 너 이제 그만 왜 되지? 항소해 뭐 사나이들 말면 나그다 심순한 기도 심순한 기도요 너 여고만은 아가 लोगोफोर खांख्राइ खुसिया ना नाङाखै ओइ खांख्राइ खुसियाल' ओइनो खांख्राइनि सिगां गोदो ओइ सुजुबायसो नङाबैसां सेन नायना फैबाय सेनखौ नागिरना मोनाखैमोन ओइखिनियाव सानानै दे बिमाया खांख्राइ खुसिया नांदो खांख्राइ खुसियाखौ लाना फैबाय आरो अखायानो गारला खेबजेब एकदम खेबजेब जाजोबदों अखा बोथोरदो खोमसि खोमलाव जाजोब्बाय साम' रुदो लोगोफोर साम' सबायदो खाला दालि लगायनानै साम' संसै बरिया गोथाव जानांगौ दा बिदिनो माने जोंहा नै हिन्जावाबो टर्च लानानै अखा बोथोरनि कारेन्ट दोङोबाबो न'आ खोमसि नालाय माबा सिबाय थादो आरो लोगोफोर जोंहा माथो लाया खानथाम जानोसै हिन्जाव माथो लायिया गैया दा इनि टेकनिकफोरखौ सोरबा खोथाहरनायबा खोथाहर लोगोफोर ओरैनो हौवा हिन्जावनि गेजेराव एसे एला बाथ्रा दान्थिलायनाय जाखायो बेनि गेजेरावनो दा जोंहा माथो लायिया खानथाम जानोसै आरो जोंहा जि माथो लाया खानथाम खानब्रै खानबा ओरै थाखायो लोगोफोर
माथो होलायालासिनो नुबाय हिनजाव दा सोरबाफोर हायोबा इनि टेकनिकखौ खोन्थाहरनाय बोरै माथो होलायनाय जागोन गैया माथो होआखै लोगोफोरा इनो मैगं बासिबाय थादों आं मोखांखौनो नुवाखै इनिखौ सानथाम जानोसै नोंसोर नायनोबा नायनो हागोन लोगोफोरा इनो सिंखि माथो होआखै उपाय गैया बिदिनो सोलिना दङ थेवबो अखा बोथोर नालाय बोथोराबो खेबजेब खालामबाय मानसिखौबो जेलदेब देब खालामना गालांबाय इनि माथो होनाय सलुसनखौ बननो हायो आङो मोनसे टेकनिक बायनांगोन लामायाबो मासे फिस्लालै लोगोफोर अमा बेदर लाबबाय अमा बेदर बधय अमा बेदर लाबनायखाय हिन्जावआ माथो होनबाय नायनोसै सलुसन बनदो मोनसे टेकनिक मासे फिस्ला लामाया आयु थाइजौखौ मोनदोबो खामजायो नालाय साम' मोनाखै दाबो ओइ नै खोनादों नै अमा लाबोदो अमा बिखादो अमा मेजेम नै बेयाव नो हाय थांदों ए थाबेव दे खारायाबो जि गिदिरखा माबा आलु होनायाव दे अमाखौ बरियासै बाजाराबो खेबसे हाबा जाजोबदो मिशन फेल लोगोफोर मिशना फेल जाबाय मानो होनोब्ला एबार खनसेयाव इयो बें अभारके जेंना दं अभारके ओंखायनो माथो होनाया मथा मथि सप्तासेसो थानो हायो सप्तासेनि उनावसो माथो होनाय जानो हायो साक्सेस जायासै बेदर लायनानैबो नायनोसै माला माथो होयो अखा बोथोरजों जिफोरा सब सिजोबना दोङो माने लामनोबो मोनला जि माखा ओंखारजोबना दोङो गस्ला टावेल गस्ला फालथं सब आरो नैखि लामना दोनदो फेनाव होगासिनो नै इदि लामनांगौ लोगोफोर जाङिया फेनाव माने जाङियाफोरा रानाखै बेफोरखौ सब फेनाव होजोबदो फालथं गस्ला सिजोबना दं लोगोफोर टेकनिकखौ ला लोगोफोर इदि माने बोथोर अखा बोथोरबा सान्दुं गैयाबा इदि लामनांगो फेनफोराव जिखौ लामखायो इखौ टेकनिक नंलाया इयो टेकनिक नांलाया नैजि सिथाबना दोन जाङियाफोरखौ फेनाव बिराद मोजां जायो थाबनो रानो आरो ओइ साला जाङियाबो फिसा गब्लंबाय नै फैसा गैयि नालाय बेखौनो गानसाबनांबाय ओंखाम उखैबाय ओंखाम खुरबाय दे उखैबाय दे साम'आनो साम' हारायाव इखिबो साम' अमा लागाव Tasty. Malam itu tanah. Hello, लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाय आंनि भिडिअ आरो गोदानै हाबफैदों बिथांमोनाबो अननानै भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थांनो नागिरा